Hi guys. नै बेनो आरोना रुमा ओरैहाय डाइनिं टेबोला नै गाहायाव बे मेसिना बेखौ Hello everyone, welcome back to Mandira's vlog. दासो माने सिखारदों आरो दासो उन्दुनानै सिखारदों बेखायनो मोखाङा फुला बुनानै दंजोबो सोरबा मानसि फैदों नै बेखौ नाहरदोंमोन आङो ओमफ्राय दिनैहाय माने लास्ट डे आरोना लास्ट डे इन हाफ्लं दिनैहाय थांफिननोसै back to गुवाहाटी बिनि उनावहाय न'आव थांनोसै आरो आङो जायखिया आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो so let's start the video guys नै बेनो आरोना रुमा ओरैहाय रुम माने लाइक हटेल हटेलानो आरोना किचन गोनांलाय आरो ओरै किचन ओमफ्राय बेखौ संनानै मानानै साहा लोंनो मायो बिदि आरो माने संनानै जानो हायो ओमफ्राय आं बिसोरखौ इउज खालामजोबदोंमोन नालाय ओमफ्राय ओरै मैया हरनि फिश कारिमोन बेखौ जानानै थांसै आङो दा बेखौनो फुदुंगासिनो ओमफ्रायहाय ओरैहाय बेडरूम आरो बेवहाय बेड एन्ड मी ओमफ्राय ओरै बाथरुम माने मोजांथार आरोना थानोलाय गाज्रि नङा माने हटेलानो बियो हटेलानो ओमफ्राय खिन्थु माने जा मोजां बानायदों संजालायनाय जुदि लाइक सोरबाफोर फैनो गोसोबा माने हाफ्लंआव फैनो गोसो माने बेरायफैनो लुगैदों बेरायफैगोन ओमफ्राय माने बे रुमाव बेहाय बे हटेलाव थानो गोसोबा माने बे हटेलनि नामा जाहैबाय न'आव आरोना माने जिमान हटेल दङ माबायाव हाफ्लंआव वान अफ द बेस्ट आरोना बियो माने बेस्ट आरो साइज आरो सिगां थानायाबो बेयावनोमोन ओमफ्राय सिगां थानानै नेक्स्टआव बेवहाय शिफ्ट खालामदों आरो माने बैनिफ्राय बेहाय शिफ्ट खालामबाय आरो सेम हटेलावनो बाट बेहाय अलरेडि बुक दंमोन नालाय ओंखायनो बेयाव शिफ्ट खालामबाय आं दा ओंखाम जाग्रोनोसै माने लामायाथ' 5-6 आवार्स गोजान ओमफ्राय बेखायनो आङो ओंखाम जानानै लाग्रोनायानो साबसिन जासिगोन सानबाय आरो नैबे ओरै बाहेराथिं नै बियो ओमफ्राय बेयो खोमा आं मिथिया मालिकनि न' खोमा ओमफ्राय बैथिंहाय आं सिगां माने जों सिगां थानाया बैथिंमोन ओमफ्राय नैबे मालिकनि नैबे बेफोरो दं आरो मोनसे बुस्थु खोन्थाबावनोसो बावदों आङो माने नैबे टेबोला बे डाइनिं टेबोला नै गाहायाव बे मेसिना बेखौनो मडिफाइ खालामनाय टेलरनि मेसिना बेखौनो मडिफाइ खालामनाय बाट मोजां नुदों आरोना नै जालाबायनानै थांसै फिश कारि थ' बिदिब्ला लोगोफोर थाब जाग्रोनोसै आङो मानोना पेकिं खालामबावनांगौ दङ ओमफ्राय रेडि जाबावनांगौ दङ 12थायावनो ओंखारनांगौ बिनिफ्राय चेक आउट दा जाखांबाय माखांबाय दा पेकिं खालामसै ओरै बेयावबो आंनाव गय दङ गय जालांसै माने ओंखाम जाखांबाय नालाय गयाथ' जरुरिखा बेखायनो गय जानोसैलाय गय इज आयौ केमेरायाबो गोलैबावसै गय इज लाभ स' पेकिं डान ओरैबो पेकिं डान ओमफ्राय ओरैहायबो माने गस्ला बायदोंमोन नालाय आङो ओमफ्राय जायगा थोआ माने बेगाव जायगा थोला गस्ला बायदोंमोन ना माने बेयाव फैनानै बायदों आरोना बेखायनो बेयाव सोबाय एसेखौ माखासेखौ ओमफ्राय बेहाय स' पेकिं डान ओमफ्राय दा चेक आउट खालामनांसिगौ पेमेन्ट गासिबो डान जास्ट दा थांनांसिगौल' ओंखारनानै थांनांगौल' स' आङो दा माने देखायलांबाय थानोसै
जुदि इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर चिस स' फाइनालि थांसै आरो ओंखारबाय आङो भ्लग खालामगासिनो बेहाय ओमफ्राय मिनिगासिनो बिसोरो बेखौ बाद होदो जायखिया दिनै थांसै डिस्टार्ब खालामबाय थायो ओमफ्राय जों थानाया बेयावनो थादोंमोन आरो बाय बाय न'टाव बेहायनो थादोंमोन आरोना जोङो ओमफ्राय बाय बाय गारियाव गाखोबाय बिराद मानसि जायो आरोना बे हटेलाव माने बिराद मानसि फैयो माने बुकिंआनो थाबाय थाखायो आरो एसे आगोलनिफ्रायनो खोन्थाखायाबाथाय जोंबो फार्स्टआव बेहाय मोनाखैमोन उनावहायसो माने आलदा हटेलाव थानानैसो उनावहायसो मोनदों माने सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो खोन्थानानै दोनखानांगौ आरो नङाबा जा मानसि जायो कि लाइक मोननोनो थाङा बाय बाय हाफलं बाजियाव ओंखाम जालांनो नागिरदों आरो ओंखाम जालांसै बाजियाव माने संहैनो बाबाय न'आव थांनानै नै ओरैहाय ओंखामाबो सफैबाय आंना दालि अनला अमा बेदर ओमफ्राय माबा माबि फ्राइस एरि दं ओमफ्राय बे मुरि घन्टा ना मा होनो ओमफ्राय नारजि ओंख्रिखौ नेगासिनो स' लोगोफोर दा बाजैनिफ्राय ओंखाम जाखांनानै माखांनानै ओंखारनानै दा रुमसिम थांगासिनो आरो आंनि रुमसिम ओमफ्राय दा बैहाय सहैनानै रायज्लायफिनसै दाथ' खोमसि खोमलाव जेबो नुलानो स' लोगोफोर मैयाहाय सफैनानै मानानै भिडिअखौ बानायनाय जायासै मानो होनबा मेंबायबो माबायबोमोन नालाय बेखायनो बानायनो बानायासै आङो ओमफ्राय दाथ' दिनै नेक्स्ट डे आं दा माने पुरा लाइक डार्क सार्कल्स ओमफ्राय माबा माबि पिम्पल्स जाजोब्बाय आंनि मोखाङाव दा आङो फेस मास्क लागायनो नागिरदों माने this one बेखौ माबानानै थानोसै आरो आङो मास्क ओरै होनानै थानोसै आरो आङो दा नैबे बुस्थुखौ मा होनांगौ आं हेयारबेन्ड ना मा होनांगौ हेडबेन्ड ना हेयारबेन्ड बेखौ गानग्रोनानै लाबाय मानोना खानाया ओरै फैयोना स' बेवहाय डिस्टार्ब जायो आरो बेखायनो आं बेखौ गानग्रोनानै लाबाय बिदिबा खानाया फैला नालाय डिस्टार्ब जानाय नंला होमबा आरामसे बेखौ माबानो हासिगोन Hi guys, आं बेखौ फुननानै दसे थाथ'नोसै आरो like 5 minutes or maybe 10 minutes or maybe 15 minutes जायखिया बे गोरान जाजासिम थानोसै आं 5 minutes थ' नङा maybe 10 minutes थानो हागौ नङा 15 minutes थानो हागौ 15 minutes बा 10 minutes थानानै दुगैनोसै आङो ओमफ्राय बाहेरायाव थांनोसै एसे बेरायहैनोसै स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' till then take care bye bye and don't forget to like share and subscribe bye guys bye bye